गसाइगावनि अमृतपुर ब्रह्म सेवा आश्रमाव बिजय सिंह नारायण ब्रह्मचारिनि 77थि रुंसारि सान फालियो। दिनै गसाइगाव महकुमा सिंनि अन्थाइबारियाव थानाय अमृतपुर ब्रह्म सेवा आश्रमाव बिजय सिंह नारायण ब्रह्मचारिनि 77थि रुंसारि सानखौ फुंबिलि समाव अमृतपुर ब्रह्म सेवा आश्रमनि गाहाय फणीन्द्र लाहारिया यज्ञ फोजोंनानै जागायजेनो आरो बिजय सिंह नारायण ब्रह्मचारिनि गोसोखांथियाव आलारि बाथि फोजोङो गसाइगाव कलेजनि गोरायुं धनन्जय ब्रह्मआ। अमृतपुर ब्रह्म सेवा आश्रमनि आफादगिरि गणेश चन्द्र हाज'वारिनि मासि सामलायनायाव जानाय बिजय सिंह नारायण ब्रह्मचारिनि जिउ जारिमिन आरो ब्रह्म धोरोमनि सावराय जथुमाव स्वरूप स्थिति प्रसार संसद सा सानजा ओनसोलनि गाहाय गणेश श्याम बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै ब्रह्म धोरोमनि सायाव बेसेन गोसा बिबुंथि होयो। लोगोसेनो बे हाबाफारियाव बारग' एमसिएलए रहिन्द्र ब्रह्म, समाज सिबियारि ध्रुब कुमार नार्जारि, थुनलाइगिरि खनीन्द्र नाथ दासमोनजों लोगोसे ब्रह्म धोरोम सिबियारि गोबां रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। गोदोना सानाय, सिनस्रि सानाय, जरा जरा सानाय, हान्थु सानाय आरो खर' सानाय बायदि जेंनानि फाहामथायनि मिरु एसआइ निउर' थेरापि सापागुरिनि बेंटल गेटआव। आथिं फारसे थांनानै थाफ्लि गंसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो। आङो निउर'थेरापिस्ट बङाइगाव सापागुरि बेंटल गेटआव बाहाय बे आं निउर'थेरापि होनाय मोनसे थेरापिखौ आं सालायो। दासिमहालागै आङो 10 मास जाबाय बाहाय। 10 मासनि गेजेराव गोबां मानसियानो माने बेबायदि हामनानै थांनायखौ थांबाय, मोजां मोनबाय। सोरहाबा पेरालाइज, सोरहाबा बेबायदिनो सिनस्रि सानायफोर, सेटिका जानायफोर, सार्भाइकेलनि प्रब्लेम बा हान्थु सानाय, एंगल सानायफोर, टेनिस एल्ब'फोर, माइग्रेनफोर, नैबेफोर बेमारफ्रा हामनानै थांबाय। सिनस्रियाव सानाय जादों आरो बेनो आथिं फारसे थांनानै थाफ्लि गंसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो दोनथ'ला माइना फ्रि। दा मोजां मोनबाय आरोना? आं सिनस्रि सानाय जादोंमोन फार्स्टआव, ओमफ्राय सिनस्रि सानाय जानानै थाबायनो हायि जादोंमोन। 1 सप्तायानो जाबायमोन। खामानि जादोंमोन, दा बेयाव फैनानै माने थाबायनो हाबाय। दा मोजां मोनबाय, आङो मोजां थाबायनो हाबाय।